हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे जोबोद दुखुनांथाव ब्रेकिं आपडेट लानानै फैबावबाय। बे आपडेटआनो जादों जोंनि बर' सावथुन मुलुगनिनो सिगां समनिफ्रायनो बर' सावथुन मुलुगाव फेस्ला फाव खालामनानै बयजोंबो मिथिसारजानाय आरो बयनिबो गोसोखौ बोनो हानाय मुंदांखा बिथां रामसिं गेल्लाया दिनै मोनाबिलियाव हरखाबै रुंसारि जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा जोबोद गोब्राब लोमजानानै दंमोन आरो फाहामनो नाजासेयावबो बिथांखौ फाहामनो हायाखिसै आरो दिनै मोनाबिलिनि 6 रिंगासो समाव गावनि न'खर आरो बाय बाहागिफोरखौ नागारनानै बे बुहुमनिफ्राय आनज्रायलाङो। बिथांनि हरखाबै रुंसारि जालांनाया गावनि न'खर आरो बाय बाहागिफोरजों लोगोसे बर' सावथुन मुलुगाबो थरसे अलंबारखौ खोमानानै लानांबाय। बिथांनि जिउमानि थाखाय आं इसोरनियाव आर'ज खालामोदि बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हायो आरो बिथांनि न'खरनि सुबुंफोरनो थोजासे गोहो हरोदि बे निदाननि समाव गोख्रोङै थानो हानायनि। बिथाङा बर' सावथुन मुलुगाव फाव खालामलांनाय मोननैसो मुंदांखा सावथुनफोरानो जादों गुदुं गुदुं गरम गरम आरो मिस्टार दुगा बर'। बेनि अनगायैबो गोबांथार सावथुनफोरावनो बिथाङा फाव खालामलांदों आरो बैफोर सावथुनफोरा बिथांनि गोसोखांथि महरै अरायबो गोजोर जानानै थासिगोन।